आयु दिनैसो नुबायलै अबहाय थाङामोन आनै मोनाव फैदोंमोन हबेहाय ओमफ्राय दा माबोरै दं मोजाङैनो दङ नोंहालाय माबोरै दं आंनावथ'सो मोजाङानो ओमफ्राय दा फरायनायफ्रा जोब्बाय फरायनायाथ' जोब्बाय प्राइभेट स्कुलाव मावनानै दं आरो दा गुड बिदिसो बेकार थायाबालानो हाबसनलाबायना मावनांगौ दा बिदिनो बुंनांसिगोन नोंहा है नै बारि बागान गायनानै एसे खामानि मावगासिनो दङ बेफोरनो मोजां बिदिखौनो होननांगौ जाहैबाय साख्रि बाख्रिबो गैया माथो मावनानै जानो आं थांनोसै दे औ दे अनजिमा र' नाम्बारा होलांलाय दे लादो 8095462 लास्ट नाम्बा बिसिबां होनदोंमोनथाय सungdo हाब माथो बलिउडनि एक्टर सलमान खानाबो वाइ प्लास बडिगार्ड मोनलायथारबाय माथो बुरै बाबा होस दामिथारसै माथो नै बिफा जोंहानि नानिया मयबा थांनो फैसा बिदों दे हानांगौ दे बे खरसाव दंलाबायो बेखौनो हानांगौ दे बिदि होननानै बारालाय होजाया हिनजावनि फिसाफोरखौ बिफा बावदोंसो आंनि बिमा नै बिमा बै लक्ष्मर माहाजोननि फिसालानो बिहामजो नांगौनो जोंनानिखौ नायफैनायदोंमोन सोंनोसै नानिनाव मा होनो आयौ गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायलायनानैबो गोसोथोनाय गैया होमबा केरेक्टारफ्राबा माबायदि है देख नोंबोथ' हाब्रेन आजिखालि लेखा गोरोंफ्रा गोसो थोनायखौ लाला बिमा बिफा नायनायखौसो लासै दे होमबालाय दा नानिनाव सोंनायनायसै आङो अनजिमानावसो फन हरनोसैलां हेल' अनजिमा आं नेरसोन मा नेरसोन सोर नेरसोन आं सिनायासै आया आं नेरसोनब्रा मैया नाम्बार लाखिनाया सरि रं नाम्बार जाबाय दे आया माथो मैया होलांनाय नाम्बारा मारैथो रं नाम्बार जाखो माथो बेनोमोन खनसे बुबावनोसैलां दाना फनखौनो हमबावासै अनजिमा नङा आं प्रिमिकासो मैया आंनि कलेजनि लोगोआ नाम्बार होलांदोंमोन बेनिखायनो फन खालामदोंमोन आं नोंनि नाम्बार लानाया मोनसे रं जादोंदां लास्ट नाम्बार बिसिबां होनदोंमोनथाय बिदिनो जानांगौदां दे बिदिब्ला सोर नेरसोन बिलाय माबायदि वाट्सएप दंना गैया नायनो
सानथामथार माथो कल खालामफिनबा मा सानगोन बेबा एसएमएसखौनो हरनोसै नामा आंलाय प्रफाइल फट'आनो आंखौ गलि होबाय आंनि प्रफाइल फट'खौबो नायबा हामगौमोन र' देलाय ना मोजां फट' दोननि बेखौनो वाट्सएप प्रफाइल दोनसै आं अनजिमानि नाम्बारा सोर सिख्लानाव थांखो बेबा सिख्लाना हाबा जानाय वाट्सएपआ दंना गैया र' सेभ खालामना नायनां आयौ जा मोजां माथो कल खालामनानै नायबावनोसै नामारा आंलाय मा साननो सानदों फनखौनो खालामसै आं हेल' आं नोंनो फन खालामखानोसैमोन मा नों आंखौ कल खालामखानोसैमोन आंनि प्रफाइल फट'खौ नुना फसायाखैथ' ओइ मा सिरि जाखो ए नङा नङा माने आं नोंनि वाट्सएप प्रफाइलखौसो नायबाय थादोंमोन मा बेबो आंखौ फसायबाय नामा मा नों आंनि प्रफाइल फट'फोरखौनो नायदों ओइ र' दे ओइ र' दानबायसो एथ' मोजां रायलायफुनायाव नै आइ नोंखौ बै लुखेरा माहाजोननि फिसाला नायफैनो नागिरदों आइ आङो दानो हाबा जाया आरो नायनो हौवाबो आं लाया आइ नायनायासो जाथि खुरमा ग्रोम ग्रोम गारि मथरजों दोनलांनो हायो आं नायनायखौसो मोजां मोनगारोलाय आरो गोसोआव लां माब्लाबो नायजाया हेल' मा सिरिलै मा खालामदों आं एसे टेनसन जादोंलै आं रायज्लायनो बादों ओइ र' प्लिज मा जादों आंखौ सोरबा नायफैनो नागिरदों मा नायफैनो नागिरदों बयफ्रेन्ड गैया नामा नोंहालाय ओहो आंहा बयफ्रेन्ड गैया मा नायजागोन नामा नोंहालाय बिमा बिफानि नारसिननाय आं मा खालामनो दे बिमा बिफाया नोंनि इयुननि मोजांनि थाखायसो मोजां न'खराव नायनानै हरनो नागिरदों बेखायनो हेंथा होनो नाङा दे माबायदि मिथिबाय नायजानाङा आङो लागोन होनबा बेसे गोजोनगौमोन मेसेजजों आइ लाभ इउ बुंहरनोसैलां
मेसेजजों बुंहरनोसै आं नोंखौ मोजां मोनो होनना नाथाय बेबा मा सानगोन हो नेरसोन एसएमएस नों मा सानो आं मिथिला आंनि गोसोखौ हमथानो हायैयाव नोंनिसिम मोनसे मेसेज आइ लाभ इउ ओइ बिमा बे सप्तायाव लक्सर माजोनि बिमा फिसा नायफैनो नानिखौ एसे बुंथिना होदो फिसाजोआ नायजायासो होनदोंमोन मा नायजिया एसे बुजायनाय जाबायना बिमा जाना बुजायनो रोङा नामा नोंसिबो हैद रोंलालां लागाव रायहरनोसो फन हरखो ना आइ लाभ इउ टु बुंनोसो फन हरखोलै है हमलालां फनबो हमबावासै मेसेजखौनो हरसां बा आइ लाभ इउ नि जायगायाव फन हमिनिसो मेसेज हेल' मा आंखौ नायबायखौ मिथिखानानै नोंखौ सोर रायलायबाय बुंनो थिना इस आं सानाखैमोन बिदि जागोन बिदि बुंजागोन होननानै मा बुंहरनाय जाखो मा गिदों नामा नों आंखौ लेट आइ लाभ इउ बुंहरनायखायसो नोंखौ एदाव हरदों आं लेट होनबाथ' नोंबो आंखौ सिरि सिरि मोजां मोनखुमायोमोन ओइ मा सिरथाखो माने नों आइ लाभ इउ बुंनायखायसो मा बुंगोन मा गान साननानै सिरि थादोंमोनलां दे बिदिबा दा लाजिगाबा हरदो ओइ र' दानबायसो जाम्बालै आंबो थै एथ' मोजां रायलायफुनायाव लाजिदों होनफ्लानानै दानजाबावबायसो ओइ दिदोम नोंथ' गार्लफ्रेन्डजों गोसोथोलायनाया बोसोरसे बायदि जाबायमोनलै माबायदि मोनाब्रा फार्स्ट लोगो लाजेननायावलाय आंनाबो गार्लफ्रेन्डआ गाबोन फार्स्ट लोगो लाजेननो लिंहरदोंमोनलै फार्स्ट टाइम लोगो हमगोन मा होनना रायदावजेनगोन आं नोंनो मोनसे गिफ्ट लाबोदों आं थेंक्स थादो आं थांनोसै दे नै आफा न'आ बेनो लाजिलांबायसोलै आङो मानसि दंना गैयामोनथाय ए आलासिया फैबायबो फै आलासिया सफैबायबो खुलुमबाय दे खुलुमबाय मादै बेनो आंनि फिसालाया बिफायाबो गैयामोन नोंसोर थाथ' दे आं सालायनि नै आइ आलासिफ्रा फैबाय बुंबायना आं नायजाया खोनानाय बेनो आंना फिसाजोआ ए लोंदो जेबो गैया औ दे जागोन ए दैबो होफैयासै नै आइ दै लाबो दै आइलै थोलांबाखान सिथो र' हाखु दाखु दाजा थोलांबाखान सिथो नै फिफा
हे हे नै आंनिबो फिसालाया नोंसाजोखौ फसायखाबायमोन। आं दानो बुंथ'नो हानाय नंला बिफाबो गैया उनाव खोन्थानायसै दे। दे जागोन दे। दे बिदिबा मोनाबायबो दे थांसै। होमबालाय दे खुलुमबाय। दे थांनायसै। प्लिज आं नोंखौ लोगो हमनो बै जायगायाव। ओइ खोनासंलाय आंखौ आइ आफाया गुबुननो हरनो नागिरबाय। प्रेमिका नों जेबो सिन्था दा खालाम आं दंना। नेरसोनानो नङाबा थांनानै थानो हानाय नङा। नेरसोन सना आं नोंखौ थाबैनो दोनखारलांगोन नों जेबो सिन्था खालामनाङा नों थां दा गाबसै गाबनो नांला थां दा लामानि मानसिया नुबा गाज्रि सानगोन।